खुलुमबाय। दिनै बिजाबनि खौरां आयदायाव गांसे बिजाबनि बागै सुंदुङै फोरमायथिनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। बे बिजाबनि मुङानो जाबाय आंनि दावबायनाय। आंनि दावबायनाया डक्टर ए.पि.जे. आब्दुल कालामनि उन्दै समनिफ्राय मोनब्रै जिथाइसिम गावनि जिउआव मोननाय रोंमोनथाइनि थुब्रायनाय मोनसे हायना गोनां गावारि जिउ खौरां बिजाब। बे बिजाबखौ बर'आव राव दानस्लायदों सासे बर'नि गागि लिरगिरि बिथां उथ्रिसार खुंगुर बसुमतारिया। बे बिजाबखौ थांनाय 2016 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव गिबि फोसावनाय जादोंमोन। बे बिजाबखौ फोसावदों क'क्राझारनि वर्ड्स एन्ड वर्ड्सआ। आरो बिजाबनि बेसेना 180 रां। मिजिंथिबायदि बे आंनि दावबायनाय बिजाबखौ अनसायनानै दानस्लायगिरि बिथांजों लोगोसे फोसावगिरिखौ थुलुंगाखां होगोन। गोजोन्थों।